से नै थाम ayo selai juga Jimita hari jibai nanggo Harlangda surna dersnya kena di dia suno moनला subaw Giluna goदान जाहैबाय नै फार्स्ट थांबाय दे से नै थाम दे हाबदो आखाइजोंसो गाफ्लायदो फुंबिलिया गाफ्रु बै आसमिथा दङ आथिया बिदि थानो मोना दङ पास सेकेन्ड थांसिगोन ना बिसोरथ' ना हाबदो dong. सानैल'सै नै सासे दंबावो ओरै दंबावो बे गाबोसो थाङा साननांगौसो र' जयखां Stop, जाथ'बाय दे नैबे सिङाव हाबदो साथामजों दलद थानो मोना साथामल'सो होयोबा बेखौ बारनो मोनला दाना मैदा होफिनबावनांसिगोन से नै थाम सोंलायद' जाय गोलैयो बे सेकेन्ड जाबाय गोगोमथारलै बिसोरो One, two, three. बोखानोसै खारफाखादोंसो र' खन्थाइ
समित ओमफ्राय सासेया सानफुं ना Tujuan हिनजावसाफोरनि लाइनाव थाहैदो खुदिया आराम ayo jobai sini kubu na कम कर रहे oh nama kamu dah sudah ni ba ma ja kamu cip bune ma खरबा मारी गिरी सो फैदो खारनो बानायनाय सिमिं दे गोजोनद्राय ना gaman oi nei chale ban ni ta su na de ayo bi sai ni ayo noi dos su hap ne ko baro phalo hangan kunci kelas 5 7 small beno are tahu le ya baro phalo man ma thau la ko Khép lại đưa Jamba dia itu mana nak kau ni ayah kau ni dah bisa tu kau mana lagi tu ayah mana tu na itu semua orang apa gaya bang di bumi ni dulu lah hari ni lah karba isa sini dulu ni lagi नोंसिना जायाखैना जागोनथ' दुइस'नि जायो फाव सेबसिनना नै बिसोर सानैजों नायफिननांगोन बेहा बेहा एक थांबाय औ नोंस्रा सानैजों